सिगाङावनो 2023 इंराजि गोदान बोसोरनि बुहुमाव थानाय साफ्रोमबो बर' माहारिनि रायजो राजा लोगोसे बुहुमाव थानाय साफ्रोमबो सुबुंनिसिम गोदान बोसोरनि गाहाम हामलायनाय लोगोसे मागो दमासिनिबो गाहाम हामलायनायखौ उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय सिगांग्रो बावहरग्रोबाय। मिजिंथिदों नैबे गोदान बोसोराव बयनिबो जिउआव जाफुंसारनाया फैथों, बेनि थाखाय इसोरनि खाथियावबो आरज खालामबाय। दिनै नोंथांमोननि खौरां बिजोंनि गेजेरजों जोङो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा नैबे टंला आनसलिक कमिटि एबसुनि मावखुलियाव जोङो खौरां बिजों मोनसे लानो गोनां जादों, प्रेस मिट मोनसे जोङो खालामदों। आरो बिनि गुबैथार ओंथियानो जाबाय थांनाय 2022 मायथाइनि नभेम्बर दाननि 27 खालाराव 27 नभेम्बराव जोङो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव बानजायनायाव 6थि खेबनि थाखाय रोंगौथि सायख' आनजाद बेखौ जोङो खुंदोंमोन। बेजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादाबो 7थि खेबनि जे रोंगौथि सायख' आनजाद टेलेन्ट सार्च एग्जाम 2022 बेखौ खुंदोंमोन। आरो बे लेखायै उदालगुरि जिल्ला एबसुनि सिङाव गासै मोन 22 आनसलिक एबसुनिफ्राय बाहागो लानाय जिखिनि फरायसा थाखो 6, 7 आरो 8 एम इ स्कुलनि फरायसाफोरा गासै 4903 फरायसा बिथांमोना टेलेन्ट सार्च एग्जाम बा रोंगौथि सायख' आनजादाव बाहागो लादोंमोन। बिनि रिजाल्टखौ जोङो दसे समनि उनाव होगोन। आरो बेबायदिनो दुलाराय बर' फरायसा आफाद सेन्ट्रेल कमिटि एबसुनि बानजायनायाव गोजौ फरायसालिनि थाखो 9 आरो 10 थाखोनि थाखो 9 आरो 10नि फरायसा बिथांमोननि जे टेलेन्ट सार्च एग्जामाव बा रोंगौथि सायख' आनजादाव बाहागो लानाय फरायसानि अनजिमाया गासै 2620 फरायसामोन। बेनि जे रिजाल्ट बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादा सेन्ट्रेल कमिटिया इतिमধ্যे होखांबाय। नाथाय जोंनि जिल्लानि सिङाव जिखिनि फरायसाफोरा बाहागो लादोंमोन, जोङो जिल्ला हिसाबै आलादायै टप 3 फार्स्ट, सेकेन्ड, थार्ड फरायसा बिथांमोनखौ सायख'दों जोंनि जिल्लानि सिङाव। गतिके दसे समनि उनाव जोङो बे रिजाल्टखौ घोषणा खालामगोन। आरो बे रोंगौथि सायख' आनजाद जे फाथिनाय बिनि गुबैथार ओंथियानो जाबाय जोङो बयबो मिथिगौ, फरायसाफोरा जोंखौ बुङो, बिमा बिफाया जोंखौ बुङो, गार्जेन बिथांमोना जोंनो फोरमायो जे बर' मिडियामजों फरायनाय फरायसाफोरा माखासे कम्पिटिटिभ एग्जामाव गोबां गिनाय बा माखासे बे एग्जामाव जिखिनि नियम नितिफोर थाबाय बिदि फेस जानायाव गोबां प्रब्लेमाव गोग्लैयो होननानै जोंनो फरायसाफोरा खोन्थायो, जोंनो बिमा बिफाया फोरमायो, गार्जेन बिथांमोना जोंनो बुङो। दा बेखायनो एम इ सेक्सननिफ्रायनो जाहाथे जोंनि फरायसाफोरा रोंगौथि जायो, बे थांखि आरो उद्देश्यखौ लानानैनो दुलाराय बर' फरायसा आफादा नैबे रोंगौथि सायख' आनजादखौ खालामनाय बायदिनो जोंबो उदालगुरि जिल्ला एबसुआ एम इ सेक्सननि फरायसा बिथांमोनखौ जोङो नैबे टेलेन्ट सार्च एग्जाम बा रोंगौथि सायख' आनजादखौ जोङो फाथिबोदों। आरो गमामायैनो जोङो नुदों जे थांनाय 6 बोसोरनि सिगाङाव जाय फरायसाफोरा बे रोंगौथि सायख' आनजादाव बाहागो लाबाय, बिथांमोना दिनै मेट्रिक आनजाद पास खालामखांनायनि उनाव कलेजाव फरायगासिनो दङ। आरो बिथांमोना दायो जायखिजाया आनजादावनो बाहागो लानायाव बिथांमोना आख' फाख' जानो हायाखै बा जायाखै। गमामायैनो बिथांमोननि गिनाय बा बिथांमोननि लाजिनाय बा नैबे जिखिनि कम्पिटिटिभ एग्जामफोर थाबाय बेयाव बिथांमोना गावखौनो साखा-फारा खालामनो थाखाय हादों होननानै जोंनो फोरमायदों। आरो बे थांखिखौ लानानैनो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा नैबे रोंगौथि सायख' आनजाद बेखौ जोङो फालिबोबाय थादों। आङो बेखिनियावनो मोनसे खोथा फोरमायखानो नागिरदों जे गेजेराव 2 बोसोर जोंहा थाद'नो गोनां जादों। आरो 2 बोसोराव थाद'नायनि गुबैथार ओंथियानो जाबाय बयबो मिथिगौ जे बुहुमाव महामारि कर'ना भाइरासआ फैनायनि थाखाय जोङो 2 बोसोर दोनथ'नो गोनां जादोंमोन। दा देग्लाय जोङो जेब्ला आनजादखौ फाथिनोसै, बै समाव प्रिन्ट खालामनाय समाव 7थि खेब होनानै प्रिन्ट खालामनायनि गेजेरजों जोंनि कुइसन पेपारानो होन बा एन्सार शीटआवनो होन, बेयाव जोङो 7थि खेब होनानै बेयो सेबखांजादोंमोन। नाथाय दिनै नोंथांमोननि नैबे चेनेलनि गेजेरजों जोङो फोरमायनो नागिरदों बेयो 7थि नङा 6थि जागोन। दा बेखायनो बे खोथाखौ लानानै जाहाथे साफ्रोमबो मेलेमजिबि रायजो राजा आरो दल संगठननि दैदेनगिरि नोंथांमोननिसिम जोङो फोरमायहरनाय जाबाय। थांनाय जोंनि जि 7थि खेब होनानै जोङो फोरमायबाय बा बेयाव प्रिन्ट आउट जाबाय, बेयो गमामायैनो बे प्रिन्टिं गोरोन्थिनि थाखाय बियो 7थि जादों, नाथाय बियो 6थि जागोन। गतिके बेखिनि खोथाखौनो आङो बुंबाय। आरो जोंनि जि रिजाल्ट, बे रिजाल्टखौ जोंनि गेजेराव जिहेतु टेलेन्ट सार्च एग्जामनि उदालगुरि जिल्लानि एग्जामिनेसन कन्ट्रलार जोंनि गेजेराव दङ आरो उदालगुरि जिल्ला एबसुनिनो सासे नेहाथारि
बिथाङाबो दङ। दसे समनि उनाव जोङो रिजाल्टखौ फोसावनाय जागोन। आङो जि थांखि आरो उद्देश्यखौ लानानै उदालगुरि जिल्ला एबसुआ टेलेन्ट सार्च एग्जामखौ जोङो मानो फाथिदों बेनि थांखि आरो उद्देश्यखौ बुंनानै फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो मोनथाम थाखोनि रोंगौथि सायख' आनजाद खुंनाय जादोंमोन। थ' बेनि रिजाल्ट बा बे आनजादनि फिथाइखौ जोङो फोसावनो आखायाव लादों। थ' थाखो 6 क्लास 6 हिसाबै फार्स्ट पजिशनाव जोंहा सानै दङ। सेथियाव जाहैबाय बिसुखा बर' UN एकाडेमि खाग्राबारि, एबसु आनसलिक हिसाबै बिथाङा खाग्राबारिनि। जोंहा गासै मार्क्स टटेल मार्क्सआ जोंना 100मोन। बिनि गेजेराव बिथाङा 79 मोननो हादों। आरो सासेबाव दंबावो जोंहा फार्स्ट पजिशनाव मोब्लिब बर' आलारि एमइ स्कुलनि बिथाङा खैराबारि, एबसु आनसलिक हिसाबै बिथाङा खैराबारिनि। टटेल मार्क्सआ 100मोन। बिनि गेजेराव बिथाङा 79 मोननो हादों। नैथियाव जोंहा दङ रन्जिता दैमारि, UN एकाडेमि खाग्राबारि, एबसु आनसलिक हिसाबै खाग्राबारि। बिथाङा मोननो हादों 77। थामथि मासि आवग्रिनो हादों थार्ड पजिशन सागरिका दैमारि, UN एकाडेमि खाग्राबारि, एबसु आनसलिक हिसाबै बिथाङा खाग्राबारिनि। बिनि उनाव जोङो क्लास 7नि जि रिजाल्ट फार्स्ट पजिशनाव जोङो मोननो हादों हायेनसा बसुमतारी, UN एकाडेमि खाग्राबारि। गासै नाम्बार 100। बिनि गेजेराव बिथाङा 82 मोननो हादों। नैथि मासिखौ आवग्रिनो हादों रिमा बसुमतारी, बाथौ आश्रम फरायसालि खैराबारि, एबसु आनसलिक हिसाबै खैराबारि। गासै नम्बर 100। बिनि गेजेराव बिथाङा मोननो हादों 79। थार्ड पजिशनाव जोंहा सानै दङ। सेथियाव जोंहा जियुल दैमारि, बिथां UN एकाडेमि खैराबारिनि, एबसु आनसलिक हिसाबै खैराबारि। गासै नम्बर 100। बिनि गेजेराव 78 बिथाङा मोननो हादों। आरोबाव सासे थार्ड पजिशनाव दङ जोंहा भायलिना बर', UN एकाडेमि खैराबारि। बिथाङाबो खैराबारि आनसलिक एबसुनि। बिथाङा मोननो हादों 78 मार्क्स। बिनि उनाव क्लास 8आव जोंहा दङ फार्स्ट पजिशन जाफुंसार बर', गुरुदेब कालिचरन ब्रह्म नेशनेल एकाडेमि, एबसु आनसलिक हिसाबै बिथाङा काइजामाथिनि। गासै नाम्बार 100। बिनि गेजेराव बिथाङा 78 मोननो हादों। नैथियाव जोंहा जाखांसार बर' दङ। बिथाङाबो गुरुदेब कालिचरन ब्रह्म नेशनेल एकाडेमिनिनो, एबसु आनसलिक हिसाबै काइजामाथि बिथाङा। गासै नाम्बार 100। बिनि गेजेराव 76 बिथाङा मोननो हादों। थार्ड पजिशनाव जोंहा दङ माजुलि बर', उपेन्द्र नेशनेल एकाडेमि खाग्राबारि, एबसु आनसलिक हिसाबै खाग्राबारियानो। गासै नाम्बार 100। बिनि गेजेराव बिथाङा 74 मोननो हादों। थ' मोनथाम थाखोनि जि फिथाइ बा जि रिजाल्ट बेखिनियानो। जोङो फैबाय थानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि जि बोसोरसालिया जथुमा जागोन रौतायाव। जोंना जिहेतु सानसेनि हाबाफारि लानानै जों जिल्लानि जि बोसोरसालिया जथुमा बेयाव खुंनाय जागोन। थ' बे जथुमानि समावनो जों जिखिनि बान्था बा जिखिनि प्राइज बुंखानाय बा थिखानाय बायदिनो जोङो बे हाबाफारिखौ जोङो फैबाय थानाय समाव बिनि सायाव बान्था बावनाय जि हाबाफारि बेखौ मावलांनाय जागोन। बेनो जे दुलाराय बर' फरायसा आफादा बर' बिजोंनि थाखाय स्पेसियेलि टारगेट खालामनानै गासै जिल्लानि फरायसाखौ लानानै जिहेतु रोंगौथि सायख' आनजाद खुंनाय जादोंमोन। थ' बिनि फिथाइ महर हिसाबै बिथांमोना फोसावलांबाय। जोङो जिल्ला हिसाबै उदालगुरि जिल्लायाव जिखिनि क्लास 9 आरो 10आव जायफोर फरायसाया बाहागो लादोंमोन बिथांमोनखौ जोङो टप 3 सायख'नानै बिथांमोनखौबो जों मान बावनो सानदों। थ' बे टप 3आव जोंहा फरायसाफ्रा फार्स्ट पजिशन मोननो हादों क्लास 10आव। बिथाङानो जाहैबाय पेनस्टार ब्रह्म, UN एकाडेमि रौता, एबसु आनसलिक हिसाबै बिथाङा रौतानि। गासै नाम्बार 200। बिथाङा 168 मोननो हादों। बिथाङा मिरु लेभेलनि जि मोनसे काट अफआव पेनस्टार ब्रह्म बिथाङाबो फैनो हादों। आरो नैथियाव जोंहा दङ इन्द्रजित बर', UN एकाडेमि भगतपारा। बिथाङा आनसलिक हिसाबै मोदैबारिनि। गासै नाम्बार 200 मोननो हादों 153। थार्ड पजिशनखौ मोननो हादों कौशिक बर', सानजारां हाइ स्कुल कालाइगाव।
एबसु आनसलिक हिसाबै कालाइगाव गासै नाम्बार 149 बिथाङा स्कर खालामनो हादों। थ' बै साथामा क्लास 10 निफ्राय जोङो बिथांमोनखौ मान बावनो सानदों। बेजों लोगोसे क्लास 9 नि जाय बिथांमोना टप 3 आव फैनो हादों। फार्स्ट पजिशना जाहैबाय द्रिशा बसुमतारी UN एकाडेमी अरां एबसु आनसलिक हिसाबै अरां गासै नाम्बार 200 बिथाङा मार्क्स मोननो हादों 133। सेकेन्ड पजिशनाव जोंहा दङ बिरखां बसुमतारी UN एकाडेमी कबिराली एबसु आनसलिक हिसाबै बिथाङा कबिरालीनि मार्क्स मोननो हादों बिथाङा 129। थामथि मासिखौ आवग्रिनो हादों उज्जवल ज्योति दैमारी UN एकाडेमी भकतपारा बिथाङा एबसु आनसलिक हिसाबै भकतपारानि गासै नाम्बार 200 बिथाङा मोननो हादों 124। थ' बेखिनि जिखिनि टप 3 आव अदालगुरिनि गेजेराव बिथांमोना टप 3 पजिशनखौ मोननो हादों मिरु रोंगौथि सायख' आनजादनि जों बिथांमोनखौ मान बावनाय जागोन। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगा सिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो SI निउर'थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावदै सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा SI निउर'थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।